निजिरा बिटौ माबा खौरां दं नामा? दङ नाथाय खौराङा जोबोद गाज्रि सोमखोरा गावसिनि मेसेंनि रुवाथिजोंसो गोसथोलायबायनो मा सोर बेलाय खाफाल गाज्रि हिनजावालाय? मुङा अनजु नोंनो नामा मेसेंनि रुवाथि अनजुनाया? आंनो सालि आइदि थलि बाजारि आइदि आंखौ मानो मालायनि बुलाबाय मोजां मोननायखौ सिख'नो नागिरदों नों? निजिरा बे मा खालामनाय जादों? माथो नों बे सिख्लाखौ मोजां मोनोनो? बुंदों दानो नंगौना नङा? मानो गसिखो? खुगाया मानो बबा जाखो? बुजिबाय आं नों सिरि थानाय माने नों बेखौ मोजां मोनो ना? बेफोर मा जादों मानो दावराव दावसि? नुवाखै नोंसाला मोजां हिनजाव सानै गोसो थोग्रासो सोमखोर बे बाथ्राफ्रा नंमारगौ नामा? मा नों अनजुखौबो नामा? नोंबो सैमा सिखाव लान्जाय सिबोनाया नोंबो सासे? आइदु हाब नांगोन आयं बे आदा सोमखोरखौ बिदि दा बुं आयं स्रिथा नोंनो आंनि फिसाखौ फरायग्राया नंमारगौ ना सान्दाया बिगुर गैया गलामनि फिसा फिसौआ आखल गैया होननाया अन्जु बेखौ रावबो लाखिनो मोना मा दावराव-दावसि बेलाय? मा दावराव-दावसि? मा जादों? मा दावराव-दावसि? आरो नोंलाय सोरथो जाखो? जाम्बालाय बेनो नोंनि नोमबाजै जागोना सोमखोरनि गोसो थोनाय टाउननि देंगौ बेबायदि हिनजावखौ ओंखारलां नों ओंखारलां गोख्रै ओंखारलां मा खालामनाय जादों बेलाय? नों जेबो मिथियाय नों सिरिथा आंनि बिबाजैया जोंनि मेसेंनि रुवाथि जागोन मिथिबाय दा नों मा मिजिंजों बे न'आव थाबाय थागोन थां थां रबार्ट नायगोन आं माबायदि बिबाजै मोनो ओइ ब्रादार फंबाय आं बबे लामाजों सौफैगोन आरो सौफैगोन गावखौनो गाव बुजिस'नो हायाखिसै नों जिंगा दासि आदा आं दं हामबाय सना बिनानाव गाबनानै जेबो गैया बेफोर गासिबो आफा इसोरनि रिफिनाय मानसिनि जिउआव सुबुं आरो शत्रुआ अरायबो लोगोसे फैफादों
हामबायसै सुखुनि उनाव दुखु आरो दुखुनि उनावहाय सुखुआ ओरै फैखायो अन्जु दिनै नोंहा रंजानायनिसो दिन मानोना नोंनि जा मिजिं बे मिजिंआ फुरा जाबाय नोंनि नाजानायाव नोंनि मदद होनायाव आं दिनै सासे सेल्टेक्स अफिसार जाबाय अन्जु बिनानाव नों नोंदानि अफिसार बिबान मोननायाव खुसि दा
सोर बेलाय बेनो सोमखोरा आदा नों बे गरिब न'खराव मानो फैदों बेथन जाखाजोबनानै हौवा थिखानायनि बेथनखौ लांफैफिननो फैयाखैथ' बाथ्राया बिब्दि नङा बिलिफां आं अनजुखौसो हामबाय गोबां नुबोबाय आरो खोनाबोबायबो नोंसोर बादि धोनि मानिनांफोरनि महिमाखौ बेफोर नोंसोर बायदि धोनिफोरनि रनसायनाय नंखाय भावथिनासो प्लिज बिलिफां अन्नानै खोनासंनांसै खोनासंनांगौ दं होननानै आं साना आदा नों सिरिथा नोंहा बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया बिसोर बायदि धोनिफ्रा जोंनि बे गोरिब न'खराव मानो गाफैदों आं मोजाङैनो मिन्थिगौ नैबे 20,000 रांनि चेक अनजु रुवाथि सानैनि बेथनखौ जाखा फोजोबनायनि सुदासल गोख्रै लानानै नोमा नोमफानो है बिलिफां आं नोंनाव चेक लांनो फैयाखै आं अनजुखौसो लांनो फैदों आंनि जिउनि अराय लोगोनि थाखाय अनजु नों नैबे 20,000 रांनि चेकखौ नोंदानो हो आरो बुं आं सोमखोरखौ अरायथि सुनांसुनि मोजां मोनो होननानै नों आंनि एसेबां बुजिनो गैयामोन बे नंखाय भावथिना गेलेनाय रावखौनो मानो बुजिनानै लानो हादिया नों अनजु आं सोमखोरखौ आनजाद नायनोसो बेबायदि भावथिना गेलेनानै बुंहरदों आं बुंनाय रावफ्रा थार नङा नोंगौ अनजु अनजु गोमोदों आं बेयाव माबोरै सफैगोन होननानै अनजु सानसे समाव आं नोंदानि बिखानिफ्राय गोजान जानांदोंमोन गोथार मोजां मोननायखौ बजबना बिखायाव दावदाब दोननानै दिनै इसोरा नोंदा आरो आंनि मोजां मोनलायनायखौ नुहुरनानै जोंखौ लोगो मोनलायहोफिनबाय आंबो बे न'आव फैबाय बाजे अनजु नोंनोमोन नामा मन्दिरा औ मा नैबे नोंनि लाइजाम मा लाइजाम डियार मन्दिरा गिबियाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायहरनाय जाबाय लोगोसे आंनि लाइजामखौ गोसो होनानै नायलांदो नोंखौ आं गोसो गोरबोजों मोजां मोनोमोन नाथाय आइ आफानि बोसोनखौ मानिनानै आं दिनैनिफ्राय नोंखौ नागारनाय जाबाय मानोना आइ आफानो दख'ना गाननो रोङै ओंखाम ओंख्रि संनो रोङै हिन्जावखौ नाङानो नों गावखौनो गाव फोसाबना लानो नाजादो एसेनोसै नोंनि लामा ससेनि लोगो आंनि आखलानो आंनि खाफालखौ जानानै लाबाय आइ आफानि अननायाव आं गासिबो हाबा हुखाखौनो रुवाथिफोरनि मावनाय दांनाय जाबोयै जाबोयैनो आं दिनै संनो खावनो गायनो फुनो मावनो दांनो जेबोखौनो रोंला
आं गावनि हारिनि गाननाय जोमनाय गावनि हारिमुखौ नेवसिनानै गुबुन हारिनि ड्रेस गानामोनब्ला आंखौ रन्जितनि बिमा बिफाया आंखौ बिहामजो हिसाबै गनायगौमोन खोमा ना सान्दाया बिगुर गैया गलामि फिसा फिसौफ्रा आखल गैया होननाया नोंसोरनो जाबाय माथो जेराव जायो बावनो खिग्रा लाजियाखिसै नोङो अख्रांनि हाथरखि थुख्लायनो सैमा सिखाव लान्जायसिबो होननाया नंमारगौ दासो बुजिदां मागोना मेसेंनि दैलांनि बेथनखौ लाबोजोबखायाखै बिसोरो बेफोर गासिबो नोंसोर बिदा बिनानावनि दाखायलायखानायमोन खोमा लौलायबाय बाराद्राय दाफोलावसै आं सहायनो हानाय नंला सहायदों सहायनांदों आंनि अनजालि बिनानावनि खाथिरावसो अन्जु अन्जु खोब मोजां सना फिथरखाय नोंनि बिनानावा माबा जाखाफैनाय बेथना सुदै आसले आंनो दानो हरफिन नङाब्ला हरगोन मोनलांगोन मोना जागोन दाखि नों रंगिना नोंलाय गां गुनानै बिरनो हायै दाउआ माब्ला गां रज'फिननानै नों मालायखौ फाजानाङायाव न बे सिगाव 24,000 रां लेनाय दङ नों बेखौ लानानै थांदो बे फिसा लेखायावनो 25,000 रां लिरनाय थाबाय मोजां नंमारा बेबायदि फाफिखायनो मागोना बिमा बिफाया दायना होनानै बुथार जामाराखै बिलिफां फिसा सोरबा आंनि आइ आफानि सायाव खुगा खेवब्ला गोरोन्थिनि थाखाय निमाहा फिसा गोरोन्थि नोंसोरबायदि गिदिर दिनै समाजा दिनै जोंखौ जिग' मावरिया खालामनानै गोरलै बिखायाव गानो रोङै गारायनि दाखोन दोनबाय बे गाखांनाय गारायाव संख्रि दासारफै जानानै थांखांनायफोरखौ गाहाम दिनै नों आयंआव फैदों हामदों न नोंसोर जाय थांखिजों आंनि गरिब न'खराव आगान होफैदों लानानै थांदो आं सेक लांनो फैयाखै आं बे अन्जु फिसाखौसो नों फोथाय बिलिफां आं अन्जुखौ मोजां मोनो जिउयै माहामै अन्जुखौ नङाब्ला आं बे बुहुमाव थांना थानो हानाय नङा मा बुंदों नों हत'सरिया गथ' बे नंखाय रुवाथि थाग्रा गरिब गुन्द्रानि फिसाखौनो आं बिहामजो लांनो नाङा आंनो अन्जु बायदि लेखा रोङै फाथिंग्रि बिहामजोखौ हिनजावफोरनि खोथाखौ लानानै गोसोआव खिमां दाखासे फिसा नों खुगाल' सिदो आखाइ थाइसेजों मालाबाबो आखाइ खबजायां थां जेब्लासिम नोंसिनि न'खरा खौसे गोसोजों गोरोबलाया अब्लासिम आं खोथा होनो हाया फैदो फिसा नोंसिनि मोजां मोनलायनाया सैथोब्ला सानसे नोंसोर सानैनि जुलिया जाफुंगोन
गोसो गोरबोनि खोथाखौ खोनानो मोना गोसो थोनायनि अरखौ खोमोरनो हाया जोंसि रथ' जोंसि नों डेभिडखौ नुदों नामा नों डेभिडखौ सिया डेभिडखौ मानो नोंलाय आहा बेजों खोथा दं होमबालाय नों हरै नागिरलांदों आं ओरै नागिरलांसै डेभिड डेभिड रथ' डेभिड दिनै मा गोसो जादों जेबो जायाखै डेभिड आहा नोंजों मोनसे गोनां खामानि दं नों मावनोल' राजि जादो मानि थाखाय राजि जानांगौ जेन'बा बे मिनिनायनि राव नङा दे डेभिड बुजिबाय आं नाथाय बेनि बदलै आंनो मा होनो नों जेखौनो बियो आं बेखौनो होनो राजि जुदि आं नोंखौनो बियोब्ला मानो गंस्रिखो बुं राजि दंना गैया दंब्ला बुंदो मानसि बुथारनायखौथ' आङो मासे थाम्फै बुथारनाय बायदिसो मोनो बेखौ बुथारनायाथ' आंनि थाखाय मासे मोस्रोमखौ बुथारनायसो जेबो नङा नों खामानिखौल' मावग्रोदो डेभिड उनाव जा जानांगौ जागोन अके अन्जु नोंनि साननायखौ आं बुजिबाय नों मानो बे जायगाखौ नागारनानै थांनो बादों नों सोमखोरखौ टाउनाव थाङोब्ला आन्दायजानो गिदिं नङासै जिंगा दासि गोजानाव नङाथ' क'क्राझारावसो आंबो बे बिथा आरो गामिखौ गारनानै थांनो गोसो गैयामोन अन्जु नाथाय बे गामिनि मानसिफ्रा जोंखौ मोजां मेगनजों नाया आइ आफानि सायाव सन्देह लानानै जानानै थांखांनायफोरखौ गोसोखांनानै दुखुथिया जिउआव आरो दुखु होनानै दालासै नोंसोर गाबबा आंबो दा गाबसै नोंसोर सिरि थादो नोंसोर गाबनानै जेबो मुलाम्फा गैला अन्जु नों जिंगा दासि थार मोजां मोननाया लामा आन्दाया हाजो हाला दैमा दैसा लैथो लैथोमा बबेखानि हिमालय हाजोआबो होबथानो हानाय नङा
थौदो माबार साना सानजौबाय बेनो अन्जु नोंनि मिजिंनि रिंखांनाया खस्थ'खौ खस्थ' होनालासिनो सान्दुं अखा मालायनाव रुवाथि बैनानै नोंदाखौ मदद होनायनि फिथाइया बेनो अन्जु हैद रावबो गैया सालाफ्रा बोरैबा मोदोम गोरनानै न'खौनो गारनानै बहाबा दोरोलांग्रोबाय हनै थाला बन्दसो नों थिगखौनो बुंदों सालाफ्रा मोनाममारदोंसै बावबो रावबो गैया आच्छा जाबाय थ'दो ओइ बोराय बे न'नि मानसिफ्रा बहा थांजोबदोंब्रा जानलै बहा थांजोबखो रावनोबो खिन्थालाङाखै होद बोराय खिथानोबो रोङाब्रा बियो ओइ हिर' मा अन्जुखौ लोगो हमनो थांनो नामा नोंलाय लोगो हमदा हम नोंसोरनो मानो आरो अन्जुखौ नोंसोरनो मानो नांगौ ओइ नुदोंब्ला मोजाङै खिथा नङाब्ला अन्जुखौ लोगो मोनब्लानो खत्तम मा बुंनो डेभिड ओइ जाम्बा अन्जुआ न'आव गैला न'आ थाला बन्द'जोब सोर जाखो आदै मादै नोंसोर आंखौ बबाव सिनायनो हानो आं बै खारगामि गामिनि सम्बारू माहाजोननि फिसाला सोमखोर ए नों अन्जुनि खबर लानो फैदोंना आदै औ मादै नोंसोर खिन्थानो हागोन दा अन्जुआ बबाव दं जोंबो मोजाङै मिथिया दै फिसा रंगिनायाबो जोंखौ नेवसिनानै अन्जु बिदाजों थांफाबाय अबयस्से बेवहाय रंगिनानि जेबो दाय गैया गासिबो दायानो जोंनिनो बेफोरखौ दोनथ'दो आदै समाव गासिबो थिग जाजोबगोन मिथिगौबा खिथादोल' खोनानो मोनदों अन्जु बिदाया टाउनाव न' लुबायनो
नों बिलिफां मोननोखौ मिथिगौ नामा? गेले आदा मिथिया बै थुरिबारिनि नङा कासिबारिनि सोर बिलिफां मोनलाय कासिबारिनि सेल्टेक्स अफिसारा गैया आं मिथिया गाज्रि दा मोनसै दे आदा दे आंबो मिथियालै आदा फंबाय नों बिलिफां होनाय न'खौ मिथिगौ नामा? आं सिनायालै सोर जाखो बिबा बै माबा कासिबारिनि सेल्टेक्स अफिसार आं मिथियालै आदा गाज्रि दा मोनसै थादे आदा अन्जु हनै सोरबा बिबायारि फैदों 5 रांसो हैथां न अन्जु बिबायारि मानो गाबखो ओंखाम उखैना फैदोंदां ओंखाम गोजां दंबा खुरना हैथां Hello? Police station? Yes. Yes. Please hurry up.
슈 때는 슈와 그런 가서 Sali, wah Sali. Nang kurang mama pidang nang kai. Menggar? Happy? Suni? डेभिड दलय गसं लोरद बाबुलानो गुलि खालामनो गोनां जागोन बुंनाय नोंखौ सोर बेबादि हाबा मावनो थिना बुं नों सोरनि थिनायाव बेबादि हाबाखौ मावा निजेरा एरासिम You are under arrest. नों उन्जुनि सायाव attempt to murder conspiracy बाहायदों बे दायनि थाखाय निजेरा आं नोंखौ एरेस्ट खालामनाय रथ' जासिगोन सार नों दानो आंखौ एरेस्ट खालामनो हाया आंहा सोमखोरनाव माखासे खोथा सोंनांगौ दं नों बुंनो हागोन दा आंखौ मोजां मोना होननानै आं नोंखौ मोजां मोना नोंनि फुरा आखलनि थाखायनो आं नोंखौ ना खानाय बायदि सिसि खानाय मोनबाय लाजि गैयै हौवा नों आंखौ मोजां मोनाबा बे माथो आं मिथिया नों आंखौ हाबा लानांगौ आं नोंखौ हाबा लानो हाया मानो हाया नों गोदो खोथा होखानाया मा जाखो दा सोमखोरा दे आंखौसो हाबा लानो ओंखानाय गोदो समाय लाखानाय सोमखोरा आंनिसो सिथा बैथालि बाजारि मालायनि गोसो थोनाय हौवाखौ गोसो थोग्रा नोंलाय नोंसो गोसो थोदों नोंसो र' खोथाखौ आं गासिबो हमनो हाबाय नोंगौ सोमखोरा बिसोर सानैखौबो मोजां मोनो बिनिखायनो बिसोर सानैयाबो बुंनो राइट दं नोंसोर बयबो खोनासं आं मोनसे राहा दिरुनबाय जाहाथे जिबौआबो थैया लावथियाबो बाया मा राहा सार ना सानैखौ स्रें बिहारि हाबा नागिरदों राहाया बेनो जायनो सोमखोरजों मोजां मोनलायनायनि फोरमानखौ दिन्थिनो हागोन बेनो देरहागोन आरो सोमखोरजों हाबा जागोन जोंना इन्सपेक्टर सारा थिगखौनो बुंदों आंबो इन्सपेक्टर मोसाहारिनि रावखौनो मोजां मोनबाय दा गाव गाबागाव फोरमानखौ जोंनि सिगाङाव दिन्थिदो नैबे सोमखोरा हरनाय गांसे लाभ लेटार आरो बेनिफ्राय माबाफोर फोरमान दंबावो दं सार नाथाय बाव गैया थौ बै बर'नि जारिमिनारि एलआइसि सार हाग्रायाव फै सार फै बैयावनोमोन फै सार फै सार बैथिंनोमोन फै बिथिं सार बे खन्द'आवनोमोन सार
सार बे फुङावनो बाना खिनानै जे समायखेरा लादोंमोन जों दिनै नोंनि मोदोमाव बे मोजां मोनलायनायनि महरनि नेरसोनखौ दाफुंनानै थैस' थांफिननो रादायखाबाय नाथाय सोरबा हत'सुरा सिखावा दानफायनानै लांबाय थौदो निज्रा गाबनानै मा जाबावनो नों जोंनो जेबो फोरमानखौनो दिन्थिनो हायाखिसै आंबो गाबनो ओंखारलै सार सारि सार नपास आं जेना सार अन्जुआ आंनि बायदि लाभ लेटार एबा जेबो फोरमान दिन्थिनो हायागौमानि अफकर्स अन्जु नोंदि सोमखोरखौ मोजां मोनो बेनि फोरमानखौ नों मा होनो हायो देनाय बुंनायसाय बोरो माथो मोनबो दिन्थिनो रोंजा मानो हादिया नों हादिया हायो सार नाथाय सोमखोरमोननि न'आव थांनांगोन अन्जु नों बायदि खि भुत रुवाथिया मा फोरमान दिन्थिनानै सार आंथ' लेखाबो रोङा आं माबोरै लिरनानै दोननो बेखायनो सोमखोरा आंखौ जाय दिनाव मोजां मोननायनि रादाय होयो अब्लानो आंबो बेबादि रायलायगाफा फालियाव गान्थि गागाफा खानानै दोनो आं सार इ सादैया ओरैसो बुंफ्लालाबायथारो आं बायदि हाब्रुनि बिबारखौलाय सोर नायसंलाबायनोसै मा खोथा आदा आं बादि लेखा रोङै नेहात सासे रुवाथि बिमा बिफा गैजा रोङै मावरियाफोर नों लानो सानब्लाबो नोंसिनि आयंमोन आरो आब'मोनहा बेनिफ्राय देरसिन आरो सैथो फोरमानखौनो आं होनो हागोन सार नोंनि सिनायथिया आं सोमखोरनि असे फंबाय आरो अन्जुनि जानो गोनां बिबोनां मोगथा आच्छा नों मा फोरमान होनो हागोन इन्सपेक्टर साहब आंनि जानो गोनां बिबाजै अन्जुआ आदा सोमखोरनि 3 दाननि गथ'नि बिमा जानानै दं सोमखोर बे बाथ्राफ्रा थार फिसा अन्जु
जाया मायंबाव आफाखौनो होनदोना दिनै नोंहा गाबनायनि दिन नङा दिनै रंजानायनिसो दिन फैदो बिहामजो फिसा सोमखोर नोंनि गोथार गोसोजों मोजां मोननायखौ नुनानै आं जोबोद गोजोनबाय बिदिब्ला आहा माथो खोथा बुंबावनांगौ दं समाजनि नेमखान्थि बादियै जुलिखौ होनानै होबानो जाबाय निजिरा नों जेनबाय हावलदार निजिराखौ गारियाव थिखांहैदो निजिरा नों बेबादि खालाम हाया नोङो आयेननि मेगनाव गेजेन इंस्पेक्टर आं देरहाबाय इंस्पेक्टर नों जेनबाय इंस्पेक्टर निजिरा निजिरा नों मानो बिदि खालामलांखो हामासै निजिरा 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 ओइ निजिरा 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 सोमखोर निजिरा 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 नों देरहाबाय निजिरा निजिरा